गथ'साफोरनि मुङाव मोनसे खन्थाइ। आं बिजाब फरायगोन, आं रंजागोन। आइया आंखौ बिजाब फरायनो थिनदों, आफाया आंखौ बिजाब फरायनो थिनदों, फोरोंगिरिया आंखौ बिजाब फरायनो थिनदों। आं बिजाब फरायगोन, आं गियान सोलोंगोन, आं राव सोलोंगोन, आं आखल सोलोंगोन, आं लिरनो सोलोंगोन। आं बिजाब फरायगोन, आं गेलेगोन, रंजागोन, सिबिगोन, गेदेरफोरखौ मान होगोन, आइ आफाखौ सिबिगोन, फोरोंगिरिखौ मान होगोन, इसोरखौ फोथायगोन। आं बिजाब फरायगोन, आं गोरों सुबुं जागोन, आं आबाद मावगोन, आं फालांगि खालामगोन, दैदेनगिरि जागोन, थुनलाइ सोरजिगोन। आं बिजाब फरायगोन, आं न'खर फोसाबगोन, गामि फोसाबगोन, समाज फोसाबगोन, हादोर फोसाबगोन। आं बिजाब फरायगोन, मेगन गुनु जागोन, आथिं आखाइ गोख्रों खालामगोन, गोसोखौ बोलोगोरा खालामगोन, आं सुथुरखौ फोजोबस्रांगोन। आं बिजाब फरायगोन, मददगिरि जागोन, सिबिसुला जागोन, फोथायसुला जागोन, गोसो गुवार जागोन, गोसो अनफावरि जागोन, मोजां गाज्रि बिजिरगोन। आं बिजाब फरायगोन, गोजोन लाबोगोन, खौसेथि लाबोगोन, जौगानाय लाबोगोन, अनलायनाय लाबोगोन, रैखाथि लाबोगोन। आं बिजाब फरायगोन, लैथो लैथोमा सानस्रिगोन, हाजो हाजोमा गाखोगोन, अख्रां अख्रांमा दावबायगोन, अखाफोराव आगान हैगोन, आइ आफानि सिमांखौ मोगथां खालामगोन, फोरोंगिरिनि मानखौ लाखिगोन। आं बिजाब फरायगोन, आंनि आथिं सायाव आं गसंथागोन, देरहासारनि फिरफिला बिरहोगोन, थरसे अलंबार जानानै खोमसियावबो सोरां होगोन। आं बिजाब फरायगोन, आंनि थरथिंसे जिउखौ आं अनसायगोन, थरथिंसे जिउखौ आबुङै थांनानै थागोन, थरथिंसे जिउखौ समायना खालामगोन, थरथिंसे जिउआव आं रंजागोन।